खुलुमबाय लोगोफोर, बर'नि मोनदांथि चेनेलाव बयखौबो फिन खेबसेबाव बरायनाय जाबाय। दिनै 12 नभेम्बर 2025 सानसेनि फानजामुथिजों लोगोसे नोंथांमोननि सेराव फैनाय जाबावबाय। नोंथांमोना मोन 12 राशिफोरनि सोमोन्दै मिथिनो लुबैयोब्ला भिडिअखौ जोबजासिम नायज्लांबानो जाबाय। दिनैनि दिनाव माबायदि राशिफोरा केरियार, धोन आरो सावस्रि बिथिङाव गोग्गो थागोन आरो माबायदि राशिफोरा साबधान जागोन, फै दानिया मिथिना लादोनि। गिबि राशि महरै मेष राशि। मेष राशिफोरनि थाखाय दिनैनि दिना मोजाङै बारलांगोन। नोंथांमोननि दिना गोजोन खुसिजों जागायगोन। गोबाव समनिफ्राय नांथाबनानै थानाय खामानिफ्रा दिनै फुरा जानायनि चान्स दं। मायबा मोनसे गोदान खामानिफोरा नोंथांजों दिनै मावफुंजानो हागौ। दिनैनि दिनाव नोंथांमोना दावबायनायनि थांखिबो लानो हागौ। नोंथांमोना दिनै सोरखौबा हेफाजाब होनो थाखाय गोसो जागोन। मेष राशिफोरनि लाकि नाम्बारा जादों 3 आरो लाकि गाबा जादों गोजा। वृषभ राशि। वृषभ राशिफोराबो दिनैनि दिनखौ रंजा बाजायै बारलांहोनो हागोन। नोंथांमोननि खायसे खामानिफ्रा गोबाव समनिफ्रायनो हेंथा जानानै दंमोनब्ला बेयो दिनै जाफुंसारगोन। खालि नोंथांमोना धैर्य लाखिना खामानि बिथिङाव आवगायलांनाया गोनांथि। नोंथाङाबो जेब्ला दा मावबाय थानाय प्राइभेट जब बा खायसे खामानिखौ दोनथ'ना गोदान लामा लानो सानदोंब्ला बेबायदि साननायखौ दोनथ'। नङाब्ला थासारियाव जेंना जुजिनो गोनां जानो हागौ। नोंथाङा जि खामानिखौ मावदों बेखौ मोजाङै मावफुंलांनो हागोन। वृषभ राशिफोरनि लाकि नाम्बारा जादों 6 आरो लाकि गाबा जादों निला। मिथुन राशि। दिनैनि दिना मिथुन राशिफोरनि थाखाय गाहाम। जब बिथिङाव सोलायनायनि चान्स दं। नोंथाङा मायबाफोर जबनि थाखाय एप्लाइ खालामदोंब्ला बे दिना मोजां सम। बेनि लाबखौ नोंथाङा भबिष्यआव मोननो हागोन। धोन बारायहोनो हागोन। नाथाय सावस्रि बिथिङाव साबधान जानाया मोजां, नङाब्ला खायसे गोजाम बेरामफ्रा सावस्रिखौ जेंनायाव खोख्लैनो हागौ। नोंथांमोना बे बिथिङाव ब्याम खालामोब्ला मोजां। दिनैनि नोंथांमोननि नखरनि आंगो खुरमाफोरा फैनो हागौ। मिथुन राशिफोरनि भाग्यशालि नाम्बारा जादों 5 आरो लाकि गाबा जादों गोथां। कर्क राशि। कर्क राशिफोरनि थाखाय दिनैनि दिना थासारिखौ सोलायहोनो हानायनि सान। धोनजों सोमोन्दो थानाय खायसे गिदिर खामानिखौ निर्णय लानायनि सिगां गेदेरफोरनि बोसोन ला। नोंथाङा मायबाफोर जब मावगासिनोब्ला प्रम'सन मोननो हानायनि चान्स दं। थासारियाव राफोद महर थागोन। नोंथाङा दिनै खायसे साननाय हनायखौ खुलायै जाफुंसारहोनो हानाय जागोन। फरायसाफोरा मायबाफोर खामानिखौ लानानै गालाय गुजाय मोनदोंब्ला गेदेरफोरनि साहारा ला। कर्क राशिफोरनि लाकि नाम्बारा जादों 2 आरो लाकि गाबा जादों गुफुर। सिंह राशि। सिंह राशिफोरनि थाखाय धोननि बिबांखौ बांहोनो हानायनि चान्स दं। गोसोनि साननाय हनायफोरखौ मावफुंनो हाबिला जागोन। दिनै सिंह राशिफ्रा गासै खामानि बिथिङाव लोगोफोरनि आरो नखरनि सहाय मोननो हागोन। आइजोफोरनि बिथिङावबो दिना गिदिर खामानिखौ जाफुंसार होनायनि चान्स थागोन आरो समाज आरो नखराव मान सन्मान मोननो हागोन। सिंह राशिफोरनि लाकि नाम्बारा जादों 1 आरो लाकि गाबा जादों गोथांस्रो। कन्या राशि। कन्या राशिफोरनि थाखाय दिनैनि दिना जोबोद भाग्यशालि जानो थांगासिनो। नोंथाङा गोसोबायदि जाफुंसार जानो हानायनि चान्स दं। दिनैनि दिनाव नोंथाङा मायबाफोर गोदान खामानि मावनो सानदोंब्ला बेयो मोजां सम। जिउ संसाराव सोलिबाय थानाय जेंनाफ्रा खारस्रांगोन। जेब्ला कर्ट बिथिङाव मायबाफोर जेंना सोलिगासिनो अब्ला गोलाव समहालागै धैर्य खालामना थानाया मोजां। खायसे एग्जामफोराव थियारि जानाय लाइमोनफोरनि थाखाय दिनैनि दिना जाफुंसार जानो हानायनि सान। बे राशिनि सुबुंफ्रा खायसे गोब्राबथिखौबो सहायनो गोनां जानो हागौ। बिथांमोननि लाकि नाम्बारा जादों 9 आरो लाकि गाबा जादों गोथां। तुला राशि। तुला राशिफोरनि थाखाय दिनै मायबा मोनसे मोजां खौरां मोननो हानायनि सान। जब एबा खायसे खामानियाव जायगा लाना दोननायाव लाभ खालामनो हागोन। फिसाफोरनि फारसेथिं मोजां खौरां मोननो हागौ। नखराव मायबाफोर मोजां खामानिफोरा मावफुंजानो हागौ। बिथांमोननि थाखाय दिनैनि दिना मोजां, गोसोबायदि सोमोन्दो बारायहोनो हागोन। तुला राशिफोरनि लाकि नाम्बारा जादों 7 आरो लाकि गाबा जादों गलाब। वृश्चिक राशि। वृश्चिक राशिफोरनि थाखाय दिनैनि दिना मान सन्मान बारायनो हानायनि सान। फरायसाफोरा दिनैनि बिथिङाव खस्थ' आरो समखौ होना खामानि मावलांनाया गोनांथि। नोंथांमोना दिनैनि दिनाव गोनांथि खामानिखौल' मावलांनाया मोजां। वृश्चिक राशिफोरनि थाखाय दिनै भाग्यआ हेफाजाब होगोन। खायसे खामानिफ्राव आय बांहोनो हागोन। बिथांमोननि लाकि नाम्बारा जादों 8 आरो लाकि गाबा जादों मेरुन। धनु राशि। धनु राशिफोरा सिगांनि समफोराव मायबाफोर जेंनाजों जुजिनो गोनां जादोंमोनब्ला दिनैनि दिनाव रैखा मोननो हागोन आरो खामानिफोरखौ फुरा खालामनो हागोन। खायसे बैसो जानाय सुबुंनि मददजों थाबथानानै थानाय धोनआ बृद्धि जागोन।
फालांगियारिफ्रा खायसे मोजां सुबिदा मोननो हागोन, नाथाय दिनैनि दिनाव नोंथांमोना गुबुननो रां दाहार होनायनिफ्राय साबधान था। फरायसाफोरनि थाखाय गाहाम सान। बिथांमोननि लाकि नाम्बारा जादों 4 आरो लाकि गाबा जादों गोमो। मकर राशि, दिनै नोंथांमोना मोजां खौरां मोननो हागौ। आय फारसे बृद्धि बारायहोनो हागोन। थासारिया मोजां थागोन। समा मोजां बारलांगोन। खायसे धार्मिक खेत्रआव दावबायनो हागौ। गोजाम खामानिनिफ्राय लाब खालामनो हागोन। नोंथाङा सम्पति बारायहोनो सानदोंब्ला बेयो मोजां सान। फरायसाफोरनि थाखाय मोजां। बिथांमोननि लाकि नाम्बारा जादों 10 आरो लाकि गाबा जादों ब्राउन। कुम्भ राशि, कुम्भ राशिफोरनि थाखाय केरियार बिथिङाव मोजाङै बारलांगोन। खामानि बिथिङाव मोजां सुबिदा मोननो हागौ, जायखौ नोंथाङा गोसो मोदोमै फुरा खालामनो हागोन। गासै खामानियाव जौगासारनायखौ मोनफुंनो हागोन। कुम्भ राशिफोरनि लाकि नाम्बारा जादों 11 आरो लाकि गाबा जादों निला। मीन राशि, मीन राशिफोरनि थाखाय दिनैनि दिना जोबोर मोजां। गोबाव समनिफ्राय मावनो लानाय खामानिया मोजां फिथाइ थायनो हागौ। मोजां मोनलायनायफोरनि थाखाय मोजां सान। संसार जानायाव जेंनाया खमिगोन। गोरोबलायना नखरखौ दालांनो हागोन। खायसेफोरनि थाखाय अफिसाव मोजां रादाब मोननो हागोन। जेब्ला नोंथांमोना दिनै मोजां खामानि मावनो सानदों, अब्ला बेयो मोजां दिन। मीन राशिफोरनि लाकि गाबा जादों गोमो आरो लाकि नाम्बारा जादों 12। लोगोफोर, नोंथांमोना 14 नबेम्बर 2025नि फानजामुथिनि सोमोन्दै मिथिनो हाबाय जानांगौ। बेनिखायनो गासै सानसेयारि फानजामुथि नायनो मोजां मोनग्रा आइ आफा बिदा फंबाय बिब' बिनानावफोरनिसिम दिनैनि 14 नबेम्बर 2025 मायथाइनि बुधबार बारायनि गाहाम हामलायनायखौ बयनिसिमबो बावहरनाय जाबाय।